मा बियो मा होनो इखौ मुदुफुल मुदुफुल means papaya मा होनो लेबदु थुमुल होनो इखौ थुमुल लेबदुहाय बिमा लेबदु हाखावनानै जानांगौसो दा मा लेबलायलायो दख्रा होनोना मोनफ्रामबो दख्रा नोंनि बेखौ ओरै हाखावदोल' Super hit number 1 without chemical beautiful बिसा हानानै होदो बिसि हानानै अरखा जादे थौरा दे जासिगोन बे जासिगोन बे जानाय थाव ना थावा बे जानायलाय माबायदि बिनि गोथावा माबायदि जानायलाय जानांगौ जाया जाया नो जानायलाय गोथाव Udah ketau. गोथाव बिराद नोंथांमोनाबो सोरबाफोर जानो गोसोबा लांफैनो हागोन दंनै बिफाङाव मोननानै दंजोबो बिफांखौ खोन्थानि आं माबायदि बैसोरो मोनफ्राम जाजोबा हनै मोनफ्राम दखर माने बे दखरा बेयावनो बेनिफ्राय खारो मेरला दं बेनिफ्रायनो आरो बैयाव बैजोंथ' मेरला दङ गोगोम फिथाइ दंबावोसो हनै नोंथांमोना जानो गोसोबा लांफैनो हागोन बरिया
जाबावनोसै जि गोथावलै जाबाथाय जाबाय थानो लुगैयो वाव एसे फिसा हाबलाय ओरै नारनानै जानो मानो दैयाव सोमहाबनानै दोनखो बेखौलाय बरिया अर्गानिक बेफोराव जेबो केमिकेल गैया मेडिसिनबो गैया बेफोरखौसो जानांगौरा देहानि थाखाय गोग्गो देहा बानायनोबा बेफोरनि गोनांथि बेसे मोजां नै मुस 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 मुसनो बेसे मोजां बरिया मुस मुस बरिया गोथाव होगासिनो दं जानाया लागा dah udah gendra-gendra lainnya nah nih anak Jawa gedeisin dengar jadeng bisa gedei jadeng deh gedeisin atung bau sih mau sih nih video मोनलायनाय मोनजोब्बाय नैबे एसे दखरा बे खम मोननाया एसे नांगौमोन बे हयले बरिया आरो नै गोदे जानाया गथायगोन नामा गथाय आरो नैबे मोनबा बे जाबावगोन बे नै गोग्गो जाबावगोन मोनबा थाइगासिनो हौवा मैथ्रु बे हिनजाव मैथ्रु जासे जानानै मोनसिथां होनो ना दफ्रा बानलु संख्रिजों लागायनानै जाबावसै Can you eat this? Wow, nice, so beautiful. खानानै जाबानो मोनजायो दालाय बे गोथाङा That's your tasting? Wow, gotaw. Bisa gotaw? Iya.
ना Look this. I'm also try. आंबो जानायसै माबायदि सुपार Wow. जानो लुगैदों मावसा